बावैसो नोंथांमोननि MCLA जे खाम्फा बरगयारि बिथाङा खाम्फाना खुफा बरगयारि, खुफा बरगयारि थांदों जोंनिफ्राय। जोंनाव खाम्फा होननायखौ जों सिनाया। सासे दंफैयोमोन खुफा बरगयारि, बेखौ जों लात मारिनानै फाथायहरदों। बेखौ लात मारिजों मोनायाव थिगसे। आरो सानै सियाल बोराय दंबावो, बिसोरखौबो लात मारिगासिनो दं। थाबैनो मिथिगोन नोंसोरो। बिसोरखौबो माने जोंनि पार्टियाव माने गेसाव बेदर गैया, गेसाव बेदर गैया। बिसोर गेसाव बेदर जानो नागिरबाय थायो, ओंखायनो बिसोरखौ जोङो खिबुआव जोनानै फाथायहरदों बिसोरखौ। आरो सानै थांबावगोन, बिसोरखौ जोगासिनो दं थांथों होननानै। बिथांमोनजों लोगोसे नोंथांखौबो बिपिएफ दोलोआव जइन जायोबा लागोन। आं दा UPPL खौ बे जोनोमावथ' BPF आ आंखौ लांनो हाया, उल्था BPF खौ आं हारसिङैनो एबार UPPL आव लाबोजोबगोन। सासेबो BPF दैदेनगिरि दोननाय नङा। बे राकेश ब्रह्मआ दिनै नोंथांमोननो खोथाखौ होबाय। जों खोनादों प्रमद बर' बिथांखौ बिजाथि माबा गथायदों, मा बुंगोन? औ नंगौ, आंथ' दाख्लैनो होनखादों जे जोङो बेखौ बिराद गिदिर सिद्धान्त लादों जे जोंहा 7था MLA दङ। बे 7था MLA आरो जोंनो जिखिनि माने जोंनो आरोबाव जोंनो सापर्ट नांगौ, बेखौ जों आजमलजोंबो रायज्लायदों, कंग्रेसजोंबो रायज्लायदों, आरो BJP खौबो जों बुंदों जे जोङो नोंथांमोनजों जों गोबाव सम NDA हिसाबै दङ, दाहालागै दङ, खिन्थु जोंनोबो सासे MP नांगौ। आरो जों मोनसे खोथाखौ सान, जोङो जायनि जाहोनाव BTC BTR सुक्ति पुरनांग रब होनो थाखाय जोंनो MP नि गोबां दरखार। दा गतिके MP खौ जों नांलाया हमलायानो जि आरामै मोनदों, जोंलाय मानो लाया जानो? जोंनो नांथारगौ। जोङो BTC आव BTC खौ जों सासन खालामनो हायाबाबो जेबो जोंहा दुखु गैया। जों एसेमब्लियाव सासेबो MLA थाङाबो जोंहा जेबो दुखु गैया, खिन्थु जोंनो रायजो सभानि सांसदखौ नांथारगौ। जों बेवहाय बिराद गौरब, माने जों UPPL नि जोंनि मोजां मोनग्रा रायजो आरो दैदेनगिरिफ्रा तामाम फुरथि खालामगासिनो गोसोआव गोसो आरोखि।